Hello everyone, welcome back again. नोंथांमोनखौ आंनि फिन खनसेबा गोदान भिडिअ बरनायनाय थाबावबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय आङो स्कुटिनि मोनसे पस्ट होदोंमोन नालाय बे पस्टआवहायनो गोबां मानसिफ्रा नुदों आरो माने मा होनो बे पस्टआवहाय कमेन्ट हरदों आरो भिडिअ लाबो स्कुटिनिखौ अफार हगारनायखौ बिदि होननानै बुङो आरो एक्चुअलि अफार नङा आरोना बियो माने अफारानो होनजायो आरो माने माबा मेला बानायदों आरोखि ना बिसोरो माने फाइनान्सनि गारि माबा मेला बानायदों आरो ओमफ्राय बेवहाय खम एसे माबायावनो प्राइसआवनो खम प्राइसआवनो होनानै फाइनान्स होदों आरोखि जेनेबा 14-15 बिदि होग्रोनानै बिदिनो फाइनान्स होदों आरोखि ना बै थिथागुरियाव बानायदों आरो थिथागुरिनि ओमफ्राय आं दा भिडिअखौ होगोन ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दाथ' जोबगोन ना मागोन मिथिला मैयाहायनो जोबसिगोन होन्दोंमोन दिनैहाय जोबगोन होन्दोंमोन आरो मैयाहाय जों लानायावनो ओमफ्राय दिनैहाय जोबगोन ना मागोन मिथिया ओमफ्राय आङो दाथ' दखानाव फैबाय नालाय जों थिथागुरियाव नुबोदों आरो दाबो बन्द' जाथ'वाखै ओमफ्राय दाहायसो बन्द' जागोन ना मागोन मिथिया ओमफ्राय श'रुमाहाय क'क्राझारनि बे ब'बाजार खाथिनियावनो आरोना टिभिएस माबा श'रुमावहाय ओमफ्राय अफारा जाहैबाय माने केसनिया जाहैबाय अफारा मा होनो हेलमेट मोननै मोनदों ओमफ्राय फुल टेंकि थाव ओमफ्रायसो बिदिनो जोंहा मैया माबानायाव मेलायावहाय बिदिनो गिफ्ट मोनदों आरो गारिया जि गिफ्ट मोनदों आरो घरि वाल घरि मोनदों आरो गिफ्ट ओमफ्रायसो बिदिनो फाइनान्स लायोबाथ' 100% एसे अफार हगारखायो आरो फैसाखौहाय मानिखौ बिदिनो 1,17,000 फोरबा एसे खमनि मोनगोन आरोखि जोंनाथ' बिदिनो केस लानाया खम मोनाखै आरो स' नोंथांमोनहा जायफोराहाय आंनाव सोंहरदोंमोन नोंथांमोनहा लांफैनोबा लांफैनो हागोन ओमफ्राय क'क्राझारावनोखा आरो ओमफ्राय आं कन्टेक्टफोर बिदिनो माबायाखै आरो स' नोंथांमोनहा नांगौबा लांफैनो हागोन आरो जायफोरा क'क्राझारनि ओमफ्राय दाबो मेलाया जोबथ'वाखै ओमफ्राय दिनै जोबगोन ना मागोन मिथिया आरो स' आं भिडिअखौ एसे नायलांदो अब्लानो मिथिजोबगोन आरो हाब्रुजोब गारियानो शेष मेला खराब हो जाए इधर देखो হেলমেট ফুল টেংকি অলরেডি এইটোতে আপনি 2800 টাকার বস্তু দিয়ে আপনি স্কুটার লয় 600 টাকার মতো তেল লাগে কি বলে এটা হেলমেট 800 টাকার দামে হেলমেট দিয়েছে মানে কারণ আজ 3-4 টাকা थिथागुरियाव लन लानोबा लानो हागोन स्कुटिखौ लन होगासिनो लानो देन्जार दाम बियो श'रुमाव फैफिनबाय जोङो श'रुमाव लांफिनसै हेलमेट गंनै मोनगोन हेलमेट नैबेलाय गोजा दं बेलाय स्टिकार लानोसै ब्लेकखौ नैबे खमसिनबावसो ओमफ्राय दामा 1,15,000 ओमफ्राय नैबे 14 नैबे बेसे खमसिन ओमफ्राय नैबेसो 1,17,000 टिका जाखांबाय ओमफ्राय नैबे गिफ्ट आरोना सारप्राइज जादों मा गिफ्टथाय मिथिया आरो बिसोरबो दा बे गिफ्टखौ दायो अपेन खालामनानै नायसै टिका जाजोब्बाय दायो फिटिं खालामनांसिगौ आरो मा सारप्राइज हेलमेट है ना खोलो तो वो रेड वाला ही है मोन्नै फ्री फुल टेंकि ओमफ्राय हेलमेट मोननै आरोना हा
फिटिं खालामनोसै फिटिं खालामग्रा फैबाय अबे बैनो बैना माबा दं लेयाव दं कुकिं ग्लास माबा माबि दं आरो हा फिटिं खालामनो लांबाय आरोना बैयावहाय टिभिएस हेलमेट मोननै गिफ्ट फुल मोनसे हाफ मोनसे ओमफ्राय नैबे गिफ्ट सारप्राइजसो ओमफ्राय गिफ्टखौनो मिथिया आरोना मा जागोनथाय दायो खेवनानै नायनोसै खालि गारिखौ लाबोबाय ओमफ्रायसो जा मेंबाय भिडिअ' कल खालामासै नैबे गिफ्ट मोननायखौ खनसे चक्लेटसो होनदां सारप्राइज गिफ्ट हेलमेट मोननै थाव टेंकि फुल माबाखाय इन्सुरेन्सनि माबा माबा मेला बानायदों नालाय ओंखायनो खम मोनदों दा सार्भिसिं खनब्रै वाव नायदो गुरि नाइस घड़ी घड़ी मिला है गिफ्ट पे देखो कितना हो गया टाइम 2टा वाव घड़ी मोनदों जा मोजांखा होमबाबो गुबुन गिफ्टआव बिदि होदों टाइम जाखो 2टा 16 जाबाय जाबाय टाइमाबो थिग थाग थिगखा नै घड़ी मोनदों नै गिफ्टआव साबि केसाबो मोननै साबियावबो मोननै